आसलखौ खालि दै लोंनोबा जानोबाल' लोगो मोनो ओइ देवानि Go get it. No, you also come. Both of you go and get it. Go. Nania sikarबाय ओमफ्राय सिखारगो मोना आसोलाव मा खालामदों? नायगोन आइसक्रिम रायजा हरगोन बे दानो बिमायफोरजों मानो आइसक्रिम जानो होननानै जानो नाङालै पापा मोनसे खोथा गोसोआव लाखि इट्स नेभार टू लेट टू स्टार्ट एनिथिं न्यू विथ दैट सेड गुड मर्निं एवरीवन वेलकम बैक टू द चैनल आशा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ नै फुंनि साहा लोंखांबाय ओमफ्राय एज इउजुअल नोमबाजैयाथ' मिटिंआवनो दं देखायनि आं र' फुङाव मिटिं जायो दाना बेना मिटिं माथो खालामनो ओमफ्राय मैया नोंथांमोनाव एडभाइस लाहरदोंमोन आं एसे साजेसन लाहरदोंमोन आं कि माबायदि बाइकआ लाबा मोजां जागोन एडवेंचर कम टुरिं कैटेगरियाव ओमफ्राय मेल्लायानो बुंहरदों रयेल एनफिल्डनि हिमालयनखौ ला थंडरबार्डखौ ला KTM 390 एडवेंचरखौ ला सोरबाथ' हार्ली डेविडसन ओमफ्राय BMW आवबो थांदों एथ' बाजेट गैया दे होमबाबो सानगोन र' हिमालयन इज व्हाट आई एम थिंकिं फन फैलायबाय हिमालयन इज व्हाट आई एम थिंकिं बे कैटेगरियावनो नायगोन बे बाजेटावनो नायगोन दे होमबालाय दिनैनि भिडिअखौबो स्टार्ट खालामदिनि नोंथांमोनहा नायलांदो फन हमहैग्रोदिनि What we are learning from this slide, we are learning about big Big. Tell me the first sentence. Big. Good. Very good. Say good morning everyone, Meher. Hi, Nania सिखारबाय ओमफ्राय एसे फरायनाय जागासिनो टिभिआव सेन्देल सफैबायलै फाइनालि न'आव गानग्रा सेन्देल दाख्लै बिहरनाया दा नानिखौ खेवनानै देखायनोसै खुसि जागोन बे खामानि मावबोगोन दिनै एसे दिनैथ' जाहैबाय फ्राइडे ओमफ्राय गाबोन समफोर आलो गोजोन थानो मोनसिगोन लाइफ बन्द ना मैंने टीवी बंद करके जाया फिर मैं संजना के साथ खेलने जा रहे किस लिए खेलना मम्मी ने बोला टीवी बंद कर दो बाय आसला गेलेनो लुगैनाया हामथारला टिभि नायदों नालाय जर जबरदस्ति जिरायनानै खारथारलांसिगोन बे दा सोरबा जुदि ग्रेजुएशननि उनाव खामानि मावदोंबा ओमफ्राय फरायनायखौ कन्टिनिउ खालामनो नागिरदों लोगोसे खामानिबो मावगोन जुदि बेफोरबायदि सिचुएसन सोरनावबा दङबा बी रेस्ट एश्योर्ड कि नोंथाङा जुदि मोनसे मोजां कम्पानियाव जुदि जइन खालामोबा बिसोर नोंनो बे फेसिलिटिखौ होगोन एजुकेशनेल वर्क प्रोग्राम्स होननाय मोनसे एंगेजमेंट थायो प्रत्येक अर्गेनाइजेशना जुदि सासे सोरबा एमप्लयिया हायार स्टाडिज जुदि खालामनो लुगैदोंबा मोनसे साबजेक्टआव नङाबा MBA खालामनो लुगैदों माबाफोर सार्टिफिकेशन खालामनो लुगैदों नोंथांमोना बेखौ खालामनो हागोन कम्पानि जइन जानायनि उनावबो जेला नोंथाङा जबबो मावो प्लास नोंथाङा एडभान्टेज थागोन कम्पानिया नोंखौ 100% स्पन्सरशिपबो खालामनो हागौ नङाबा 50-50 फिसखौ रिइम्बार्स खालामनो हागौ दा बेफोरबायदि बेनिफिट थायो जुदि नोंथाङा साख्रि मावो लोगोसे नोंनि हायार स्टाडिजखौबो जेला नों कम्पानियाव थायो बेनिफ्राय खालामो दिनै एसे लेट जाबाय नोमबाजैया स्टार्ट खालामबाय ओंखाम संनाय ओइ बुरि क्या बना रहे हो आज हम बना रहे हैं लौकी के पराठे और स्प्राउट्स का सैलेड
और छौच अभी तक कुछ भी नहीं बनाया वैसे देखो सब ऐसा पड़ा है कुछ भी नहीं किया है अभी फटाफट करना है और चिन्मय पूरा काम करने वाला है ठीक है बड़ा I'll help you या दिनैथ' आं बांद्राय जायाखै बांद्राय ओंखाम उखैयाखै मोनसे पराठा जानोसै छाज एन्ड देन सालाड अफ दिस बेल' बांद्राय नङा दे संगोरदिनि एसे दिनै आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ मोजाङै दङ गेस्ट एपियारेन्स खालामो एखनबा एखनबा बेबायदिनो दाना गेलेनायनिफ्राय सम मोनाना आसोला ओंखारलांसिगोनलाय रेडि जाजोब्बाय अलमोस्ट नोमबाजियाबो रोटी बनाइगासिनो रोटी से ना पराठा ये लौकी के पराठे रेडी हो रहा है ओए देले दुगैगोदिनि नै रायजोफोर खुनुरुखुम मोनजालायबाय दिनै बांद्राय गैया परोठा ओमफ्राय सालाड दं स्प्राउट्स दही छाछ नै नानियाबो बेखौनो जागासिनो थाइबें बेना एक्सट्रा बाजैनाबो बेना देले रायजोफोर गाइस दा मोनसे जागोदिनि एसे ओंखाम उखैथारबाय 3टा जाबाय दां दिनै स वाव very nice who gave you this darling is it your friend चलो खा लो सांचना ने बोला I not play with you क्यों वो मेरा फ्रेंड नहीं है ऐसे नहीं बोलते ना पापा सबके साथ खेलना ना संचू भी आपका फ्रेंड है ठीक है ओके उसने बोला कुछ मुझको नहीं कोई नहीं उसको बोलना बैड मैनर्स करके ऐसा नहीं बोलते कर ठीक है हाँ तो मैंने वो संजना की मम्मी को बोला ओके गुड नाउ ईट दाउनो आदार गैया दिनै ओंखायनो माइरं होनोसै एसे गाबथारो नङाबा कुर कुर होननानै आजो आजो माइरं जाथोंसै नै फैहांबाय बे मासे जाबाय ओइ मासे नेगासिनो जाथोंसै नै आलासिया जाफैलायबाय उखैदोंमोनदां बिरादनो गाबगासिनोमोन नानिया फानलु जाफ्लांदोंदां एसे सिनि जाहोनि खोल ए पापा देगा रुक जा बस थोड़ा सा आकर फानलू जाफ्लांदों आसला ए नहीं उधर आपका फ्रेंड्स खाना खा रहे हैं ना डिस्टर्ब नहीं करना दाखलिहाय सेन्डेल बिहरनाया फैबाय ओमफ्राय नानिनो देखायसै दिनै एसे माबायदि एक्साइटेड नानिया कैमरामैन जादों नानिया कैमरामैन वाव लुक एट दिस वेरी नाइस वाव यू लाइक इट You say thank you to Papa? Thank you. आंनाबो इसमें क्या लिखा हुआ है इन्हों? Daddy. बे जाहैबाय नानिनि, बे जाहैबाय आंनि, बे जाहैबाय You like it? बोथोरा होख्लायलायबाय जोंना गम हाखालायबाय नानी को फुटोगोन नहीं अच्छे चलो सो जाओ मैंने भी स्लीपर्स पहन के अंदर रखा गुड गर्ल सबको गुड नाइट बोल दो गुड नाइट एवरीवन ठीक है बाय स्वीट ड्रीम मैं संगीता और मैंने संजना को क्या बोला गुड बाय गुड बाय नै रायजोफोर बेलासिनि साहा मोनलोंलायबाय जाहा लाल साहा जेबो गैया ओमफ्राय नै एसे दाख्लै लाबोनाय बिस्कुटफोर दङ दहाय बुंदोंमोन आं कि नोंथांमोनहा जुदि माबाफोर उसुबिदा जादोंबा बेनि थाखाय फरायनो हायाखै ग्रेजुएशननि उनाव कन्टिनिउ खालामनो हायाखै नोंथांनि फरायनायफोरखौ गोसो बायनाङा जुदि नोंथाङा साख्रिफोर मावबाय बायदोंब्ला मोजां मोनसे कम्पानियाव बिसोरनो नोंथांमोनहाबो स्पन्सर खालामगोन नोंनो 50% अफ द फिसखौबो होनो हागौ बिसोर ओंखायनो गोसो बायनाङा नोंथाङा साख्रि मावनानैबो नोंनि फरायनायखौ कन्टिनिउ खालामनो हायो
दे होमबालाय दिनै भिडिअखौ बावनो एन्ड खालामसै जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव until the next one take care bye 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 bye. दे गाबोन लोगो